सिक्किम ब्लसमा बेयावसो जेरावबो लामा एडभार्टाइस होनाय नुदों। लामाया बरियाखा दा नै थाबायनो। नायलांबाय था जों दायो नैबेजों थांसिगोन नैबे लामाजों एमजि मार्गाव ग्रोब ओंखारहैनोसै। बैयो जाहैबाय फ्लावार श'जों थांबाय आरो सिदा ओमफ्राय नैबे गोजौजों थांबाय। औ पेलेसजों थंब्लेर ओंखारहैबाय बे गोजौना। गोदो बे लामाया फिसासोमोन नैबे। दासो गुवार फुवारजोब्बाय आरो नैबे लामाखौ साफा फोसाबजोब्बाय। जों दायो एमजि मार्गाव थांसै। लामाया नै फिसा दाबो थोनो नागिरा गारि जानो नागिरा। सिक्किमनि लामाया नायनानै ला नै माबायदि गाहाय गोजौ। सफैबाय नै सफैबाय। बैना जाबाय काजिरड बेखौ माबा रड होनोमोनलाय। जों दायो नै थांसै बैयाव फैगोन जोङो। ओरै थांनांगौ ओरै एमजि मार्ग मोनहैबाय नैबे एमजि मार्ग मोनहैबाय। जों दायो जोंनि हटेलाव थांसै। जों दायो पालजर स्टेडियामखौ नायनो थांगासिनो। मानोना बे खाथियाव आंनि हस्टेल गोजाम दङ नालाय बेखौ नायहैगोन। बे लामाया जाहैबाय आंनि सानफ्रामबो हस्टेलनिफ्राय क्लासाव थांग्रा लामा जाहैबाय। ओइ मा फिस्ला हरखोना गोलैहरखो लादो माबायदि। नैबेखौ होनो जाहैबाय रांका टेक्सि स्टेन्ड। जोङो दायो बै एस.एन.टि. बास स्टेन्डआव थांगोन। गाबोन बेलेगाव थांनाय प्लान दं नालाय बास खारगोन ना खारा बिसिम खबर लाहैनो थांनि। नैबे गाहायजोंनो जोंनि हस्टेल थाङो। स्टेडियामाबो बेजों थाङो। बेरेफुंजानि खम गोजौ हाजो गाखोबोनांगौमोन जोङो। दायो जोङो बै एस.एन.टि. बास स्टेन्डआव थांग्रोनि। बे जाहैबाय बास स्टेन्ड सिक्किमनि एस.एन.टि. सिक्किम नेसनेलाइज ट्रान्सपर्टनो खबर लानि र' अफिसाव डाइरेक्ट मोनो जों फैबानो। बेनो नै सिक्किमनि बास स्टेन्डआ। दिल्लीस'आ बैनो जों गोदो फ्रेसार्स डे लानाया सिलिगुरि। बेनो जाहैबाय पालजर स्टेडियाम सिक्किमनि सबसे देरसिन आरो सबसे साबसिन खेला जाग्रा जायगा आरो।